हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सि फोथानि सिन्दुर। बे मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामदों बर'निनो मोनसे समनिफ्राय दिनैसिम मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय राजश्री बिथांजों लोगोसे गायत्री आरो जौगाफुनाय कमेडियान जस बिथांमोनहा। को-आर्टिस्टआव दङ फारियै जोंब्लाव, अनसुमान, निजोमा, पूजा कार्तिमान आरो रंगिना बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टरानो जादों निजोम बसुमतारी। केमेरा आरो एडिटखौ खालामदों निजोम बसुमतारी बिथाङानो। मेकआपखौ होदों पूजा नार्जारी बिथाङा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां रिपेन बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिथां गायत्री ब्रह्म। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ गोजोन प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामजाबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय फुल भिडिअनि लिंकआव थुनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।